क'क्राझारनि एसएसएन एमपि फोथाराव 5 साननि थाखाय बेसेन नाङै योगा क्लास हाबाफारि लादों। क'क्राझार सहराव थानाय एसएसएन एमपि गेलेग्रा फोथाराव 3 मेनिफ्राय 7 मेसिम बेसेन नाङै फुंबिलिनि योगा क्लास लानाया दिनैनिफ्राय फुंबिलिनि 5 रिंगानिफ्राय 7 रिंगासिम योगा क्लासआ जागायबाय। योगा खालामोबा मानसिनि देहाखौ गोग्गो देहा लाखियो, बेमार आजारफोरनिफ्राय रैखाथि होयो। योगा शिबिर सामलाय आफाद क'क्राझारनि राहुल नार्जारिया बे योगा क्लासआव रायजो राजाफोरखौ फैनानै गाव गावनि देहाखौ गोग्गो लाखिना लानो खावलायहरदों। हाबाफारि लानानै जग चिकित्सा आरो ध्यान शिबिरखौ जोङो आरम्भ खालामबाय आरो आसा खालामदों जोङो दिनैनि जे फैनाय बिभिन्न माने जायगानिफ्राय फैनानै क'क्राझार सहराव थानाय बे हायार सेकेन्डारि फिल्डआव लोब फैनानै जगा खालामफैनायखौ जों नुनो मोन्दों आरो आसा खालामबावदों आरो गाबोननिफ्राय जोंनि बे जगा सोलोंग्रा बिथांमोनहा आरोबाव बांसिन फैदों। मानो होननानै बुङोब्ला बे खालि जगाल' नङा, बेवहाय माखासे बेमार फाहामनायनि माखासे जोङो टेकनिकबो होनो थाखाय जोङो साखाफारा जादों। दा बेनिखायनो आं आसा खालामदों फैगौ समफोराव जोंनि बिटिआर ओनसोलाव जों निरामय अर्थात बेमारि गैयै जुदि सुस्थ' समाज दानांगौबा जोङो शरीर सर्सा अर्थात जगा खालामोब्लासो जोङो सुस्थ' समाज आरो गोग्गो समाज दानायाव जोंनो मोनसे परिबेस नांगौ। बे परिबेसखौ एकमात्र जगानि दारैसो जों खालामनो हागोन। जगा नङाब्ला बा जोंनि देहानि जे सर्सा गैयाब्ला जों बेखौ माब्लाबाबो जों सुस्थ' समाज आरो जोङो सुस्थ' शरीर लानो हानाय नङा। दा बेनिखायनो आं आसा खालामबाय गाबोननिफ्राय जिहेतुके दिनै सानसेया जोंना अलरेडि थांखांबाय 3, 4, 5, 6, 7 बे सानबानि हाबाफारियाव क'क्राझार नोगोरनि रायजोफोरा जाहाथे लोब ओंखारनानै गाव गावनि देहाखौ साखोन सिखोन लाखिनाय आरो निरोगी खालामनायनि थाखाय जाहाथे बयबो बोलो होयो बेखौनो आं खावलायहरदों जे गाबोननिफ्राय जे गासैबो जाय बिथांमोनहा खबर मोनहैस्लाबाखैमोन बिथांमोनहा नोंथांमोननि जुरि खबर मोननानै गाबोननिफ्राय जाहाथे फैनानै गावनि देहा आरो शरीर गावनि गोसोखौ स्थिर खालामनो थाखाय जगा खालामनो थाखाय जोङो खावलायहरदों। जी चारियोफाले বিভিন্ন ধৰণৰ ৰোগ আৰু অন্যান্য বিভিন্ন ধৰণৰ বদ অভ্যাস আমাৰ মাজত সোমাই পৰিছে, তাৰ পৰা ৰক্ষা পোৱাৰ একমাত্ৰ আমাৰ পৌৰাণিক আৰু আটাইতকৈ যিটো প্ৰামাণিক উপায় হ'ল যোগ। তো যোগৰ দ্বাৰাই আমি সাধাৰণ মানুহক বিনামূলীয়াকৈ কেনেকৈ নিজে সুস্থ সবল হৈ ৰাখিব পাৰোঁ, থাকিব পাৰোঁ, ৰোগ নিৰাময় কৰিব পাৰোঁ, তাৰে আমাৰ প্ৰচেষ্টা। কেইদিন চলিব আপোনালোকে শিবিৰ? এইটো 5 দিন চলিব। আজি প্ৰথম দিন আমাৰ কৰিলোঁ আৰু 4 দিন চলিব অহা ৰবিবাৰলৈকে। কি আহ্বান জনাব ক'ক্ৰাঝাৰবাসী ৰাইজক? কি আহ্বান জনাব আপোনালোকে যিহেতু কোকৰাঝাৰ ৰাইজক আমি আহ্বান জনাওঁ যে প্ৰত্যেক ঘৰৰ পৰা প্ৰত্যেক ব্যক্তি যাতে ওলাই আহক, শিকক, শিকি লৈ পেলাই নিজে ঘৰত অভ্যাস কৰক। আপোনাৰ আজি চাৰিওফালে যেনেকৈ ৰোগে চাৰিওফালৰ পৰা আৱৰি ধৰিছে, প্ৰত্যেকটো ঘৰতে ডায়েবেটিছৰ সমস্যা, প্ৰেছাৰৰ সমস্যা, বিভিন্ন ধৰণৰ অন্যান্য কেঞ্চাৰ পৰ্যন্ত আগুৰি পৰিছে চাৰিওফালে। সেইবোৰৰ পৰা আমি ৰক্ষা পাবৰ কাৰণে একমাত্ৰ উপায় হ'ল যোগ। আহক আমি সকলোৱে ইয়াত যোগ কৰোঁ, নিৰোগী হৈ থাকোঁ। गुनगोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो पिएचडि डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार सिआइटिआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशना थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव पिएचडिनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।